गोबानोसो ओंखारदों आं बिनि महरखौ नुबानो। बेबायदि हौवाजोंखि आं हाबा जाबाय बायगोन। नैबे आबैयाबो जाया, बेजोंखि सोरबा हाबा जागोन। जाम्बा लरग, नोंजों हाबा जानो थाङा आङो। रियानि खोथा होनायखायनोसो नोंजों थांनो नागिरदों आं। मानसिखौ नायबानो अबायल'ल'सो नुखायो। आबौ बाम्बुला, आंनि फिसौजोखौ दिनैनिफ्राय गासै दायित्व', बिनि जानाय थानाय, बिनि गाननाय जोमनाय, बिनि बेमार आजार, बिनि सुखु दुखु, बिनि गासैयावबो दिनैनिफ्राय नोंनि दायित्व'। आबौ बाम्बुला, नों आंनि फिसौखौ आलो गोजोनै लाखिगोन होननानै आं नोंखौ फोथायो। नों माब्लाबाबो दे आंनि फिसौखौ आलाय आन्थानि खालामगोन, बा आंनि फिसौखौ नों सोगाबगोन, बा आंनि फिसौखौ नों दुखु होगोन होननानै आं सानथारा। आबै, दैजिया आंनि हिन्जाव जाबायब्ला दिनैनिफ्राय बिनि गासैबो जिम्मेदारियानो आंनि जागोन। नों जेबो सिन्था खालामनो नाङा आबै, दैजिखौ आङो मोजाङैनो फिसिगोन। बाम्बुला जावैसो, आंनिफ्रायबो बेनो। दैजिया उन्दैनिफ्रायनो आलो आलो थानानै देरबोनाय। दा हाबा जानानै जाहाथे बियो खस्थ' मोननो नाङाथों। नोंगौ नंनायालाय संसार जानायाव मालाबा थाव संख्रि फानलुनि एसे एनै नांलाय खमलाय जायो, बा माब्लाबा थाखा फैसा एसे आंखाल जाब्लाथ' न'खरावथ' एसे एनै दुखुफ्रा फैखायो, बेथ' स्वाभाबिक। अब्लाबो बिनि गेजेरजोंब्लाबो नोङो जेफोरबायदिखौ नोङो नासयोब्ला दैजिया दुखु मोनगोन, बेफोरबायदिखौ दा खालाम। मोजाङैनो अनलायनानै था। नोंसोरनि खबरखौ जोङो मोजां होननानै खोनायोब्लानो जोंनिबो मोजां। जिंगा दासि, हानायखिनिखौ दैजिखौ आं नायगोन। आं दैजिखौ गावनि गोरबोजोंनो फसायनानै बेखौ हाबा लादों। आं बेखौ माब्लाबाबो दुखु होआ। आयं दैजि, नोंबो गावखौनो एसे साबधान लाखि। नोंबो गावखौनो गोसोफोरखौ एसे हमथा। दा नों सिख्ला नंलिया, नों दा हौवाजों थांसिगोन। नों हाबा जाथ'वाखै हय, नों दा हौवानि न'आव थांबाय। दिनैनिफ्रायनो नोङो सासे बिहामजो जाबाय। सिख्ला समाव नोङो गोसोबायदि जायोमोन, गानोमोन, बेरायोमोन, गोसोब्लानो बायोमोन, बेफोरबायदि दा खालामसै। दिनैनिफ्राय नों गासैखौबो सोलायनो नांसिगोन। नों लंपेन्ट गाननानै बेरायोमोन मैया दाखालि, दिनैनिफ्राय नों लंपेन्ट गाननानै बेरायनो मोननाय नंला। जेबो नङा, आं जेबो बादा होआ गाननाय जोमनायाव। बियो गाननानै जेखौनो मोजां मोनो आं बेयावनो सापर्ट दङ। नुबाय आबै, माबायदि एथ'ग्राब अनदों नोंखौ। बेफोरबायदि हौवा मोननानै आरो नोंनो मा नांबावगौ। आबै, नों दाथ' जोंजों मालाबा रागा जोंब्ला आंजोंबो नांलायो, बिमायंफोरजोंबो नांलायफायो। दिनैनिफ्राय नोङो जोंजों नांलायनो मोनला। दिनैनिफ्राय नोङो बिहावखौ, बिखुनजोखौ, हौवाखौ सिबिनोसो नांसिगोन। जोंखौ जेरै रागा जोंनानै नांलायो, जोंजों उल्टां फाल्टां जोंनि खोथाफोरखौ मानिया, दा नों बैयाव बेफोरबायदि खाद्दा खालामहैसै। बेयाव बिमायंफोरजों बिबैफोरजों नांलायनो हायो होननानै होजोंबो बिहाव बिखुनजोजोंबो नांलायहैनो नाङा। बिसोरो जाथिनो बेखौनो मानि। दे आं रोंखाजोबखागौ। खोनाबायना, जोंहानि दैजिया एसे अख्रा टाइप। देनांबो एसे अख्राखौनो खालामगोन बियो। दैजिया आंनि न'आव थाङोब्ला बियो गासैखौबो सोलायजोबगोन। आंनि सायाव फोथायनाय दङ। बिदिब्ला ओंखारलांजेननोसै नामा? दे आबै, थांदो दे। आबै, नोंखौ नागारना थांनांसिगोन आं। आरो आयं, नोंसोरखौ माबोरै नागारगोन आं? दे आयं दैजि, सानसे लोगो मोनफिनगोन ना। थाबैनो लोगो मोनगोन दे। हाबायाल' जाग्रोथों, बिनि उनावनो नोंखौ सप्तासेनि थाखाय न'आवनो आलासि जानो लिंहरना दोनखागोन आङो। दे आयं, दायो थांदो। मोजाङैनो थाहैदो आयं, आं फन खालामबाय थागोन। दैजि, फैदो थांनोसै। फैदो गारिसिम, गारियाव थिखोना हरनोसै। फैदो। बिहामजो, दिनैनिफ्राय सासे मानसि खमायलायबायना जोंहा। न'आनो दरसिसि जाथारसिगोन जोंहा साननैसो। नाथाय दैजियाथ' बेखौ एसेबो फसायथारामोन। नाथाय हरखाबै बिजों माबोरै गोसो जाखो थांनो। बिनि सोलायनायखौ नुनानै सोमोनांबाय आङो। हां खनसेयावनो बिनि गोसोआ ओरैबायदि सोलायबाय। आंबोथ' गोमोदोंहा बिहामजो। आंनि सिगाङावबो जोबोर दुखुसो फोरमायबाय थादोंमोन बियो, बिजों थाङा होननानै। नाथाय हरखाबैनो बिनि गोसोआ माबोरै सोलायखो। बियो कलेजाव थांना फैनायनिफ्रायनो जोबोर खुसि नुदों आरो थांनोबो बाग्रालायथारदों। मानि थाखाय? माबा मोनसेसो खेलसो गेलेनो नागिराखैथ' बियो। बिदि जानाय नङा आयै, कारन आंबो दैजिखौ गोबां बुजायदोंथ'। जानांगौ जोंनि बुजायनायफोरा बिनि मेलेमाव हाबनानै बिनि साननायफोरा सोलायबाय। आंबो गोजोननाय मोनबाय बिहामजो, दैजिखौ बेबायदि हौवानो हरनो मोननानै। आं मिन्थिगौ न'खरा जोबोर मोजां, जोबोर बुजिलायगौ। दैजिया बेबायदि न'खराव सहैदों, आं जोबोर खाफाल मोजां। नाथाय मा नाथायबाव आयै, आरो माबा आफसुस थाबावबाय नामा? औ, मोनसे आफसुस थाबावबाय आंहा। बिमा बिफायासो गावसोरनि बिजामादैनि मोखां नुनाय नंला।
बिमायाथ' सानसेब्लाबो लोगो मोनगोन जानो हागौ, नाथाय बिफायाथ' माब्लाबाबो नुनाय नंला। बिहामजो, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दैजिखौ जोनोम होनाय बिमा बिफाया गोथाङैनो दङ। जोमैया लावगिनाव फन हरोनो, लावगिनाव नम्बर दं। आं थांनानै लावगिनि मबाइलजोंनो जोमै बिहामजोजों रायलायहैनो, खबर हरना होनो। जेसांजेब्लाबो गावनि जोनोम होनाय फिसाजोनि मोजां खबरखौथ' बिबो खोनासंनो हास्थायोना। आं खबर होनानै फैनि। हैब्लानो जाबाय, सोरनो होयो। जोमैनि खोथा खोनाब्लानो मानोबा रागा जोंनो खारो आङो। जोमैखौ आं एसेबो नायनो हाला, आरो बिजों दि आं रायलायगोन बेखौ माब्लाबाबो आं साना। जोमैया दाबायदियाव आंजों एक्सिडेन्ट जानानै गोलैब्लाबो आं बेखौ बोखाङा। हामा बिहामजो, गोसो गोरा दाजा। बेबायदि गुन्दि जोमैखौ रायलायनो आङो? आंनि हुआनो बिस दौनानै आंनि हुआखौ बुथारनानै आंखौ रान्दि जाजानो लुबैदोंमोन बियो। आंनि रान्दि महरखौ नायनो जोबोर खुसिमोन बियो। दा गावहानो रान्दि जानानै दङ, हुआ थानानैबो जेलाव। बैथालिया साला। एफा गोसोम बन दादा, बिजोंसो गारियाव गाखोनो मोनबाय आङो। बिनि जायगायाव आंनि रियानासो जानो नांगौमोन, बेसेबां समायगौमोन। हे सर, मासे गोसोम बन दादा। दैजि, मानो सिरिथार नोङो? मानो जेबो रायलायाखै? एसे सिगाङाव मोनसे जोबोर मोजां रेस्टुरेन्ट दङ, माबाफोर जागोन नामा? ओहो, जाया। बाला, बिनि गोसोम महरखौ नायनानैनो मुगैनानै दङ, आरो बे गोसोमजों थाफानानै जानो जेबो खहाबनायखौ नङा आंनि। जाम्बासो नोङो। खुब नोंजों गोसो गोरबोयै नोंजों फैनानै नोंजों आं संसार जागोन सानदों नोङो। जाम्बा, आंनि अनजालु रियानि थाखायसो नोंजों फैदों। मानसियानो नायजाखाया, दाउखा बायदि, मैदेर फिसा बायदि, लुथुर फुथुर, गेन्द्राद्रा। दैजि, मानो एथ' सिरि नोङो? माबा मोनसे रायलायदो। मा रायलायबाय थानो? आंहा जेबो रायलायनांगौ गैया। आं गारि गाखोबा जेबो रायलायनो बायो। गारि गाखोबा आंहा खर' गिदिङो। सिरि सिरि थौ। मानो रागा जोंदों? मोनथिगौ आङो नों मानो रागा जोंदों। बिबै बिमायंमोनखौ नागारना फैनायनि रागा आंनियावसो हगारदों आरोना नों? जेबो नङा, नों आंखौ रागा जोंब्लाबो आं नोंखौ बांसिनसो अनगोन। नों फागोन होन नोङो। साइस गैया, बाइस गैया, खुब आंजों गोदै गोदै नायनोनो हायाखै आं। बालनि गारिनिफ्राय नाख्लायहरनानैसो। मोनथिगौ दैजि, आंनि आइ आफाया नोंखौ जोबोर अनगोन। आंनि आइ आफाया नोंनि थाखाय गोदोनानि, गन्थंनि, आखाइनि आरो बै खर'आव लाग्राखौ मा होनो, बिन्दिया ना मा होनो, बे आरो नाखाफुल सनानि दा होजोबखाबाय। आरोथ' जाथि परियाल बंस'फोराबोथ' आरो होबावखागोन। आरो जागोन जों सानैनि हाबाया ग्रोम ग्रोम। हामथारदों, ओरैनोब्लाबो जोंहा थाखा फैसा एसे खमखा खारनो। थांग्रोम मोनग्रोम सनाखौसो बिहैखागोन आं, आरो आंनो लाखागोन। जेब्ला रियाना आंखौ लानो फैगोन, अब्ला बे सनाखौबो लाफानासो खागोन आं। मोजाङानो जादों। आरोना दैजि, बे गारिया 8 बोसोर जाबाय बे गारिखौ बायनानै आं सालायनाया। गोदो आं हारसिंमोन, बेनिखायनो बे गारि बोरायावनो सालायोमोन। दिनैनिफ्राय नों आंनि हिन्जाव जाबाय, हिन्जाव गोदान। दिनैनिफ्राय जों सानैजों बे गारियाव गाखोला। दानो न'आव थांनानै आङो बे गारिखौ फाननानै गारि गोदान लानायनि रायलायहैनोसै। नोंखौ बे गारि बोरायाव थिखोआ आङो, गारि गोदानावसो थिखोगोन। नंगौना? गारिखौबो आंनि नामाव खालामनानै हो। दैजि, औ, गारिखौबो नोंनि नामावनो लाखागोन आं। नोंनि नामावनो आं गारिखौ लाखागोन। गारि गंसे आरो नोंनि स्कुटि गंसे। माब्लाबा आं अफिसाव थाङोब्ला, नों बजारफोराव बा माबा मोनसे बहाबा बेरायहैनो लायब्रबनो होनोब्ला नों थाबायना थांनो गोनां जागोन ना आं गैयाब्ला। बिनिखायनो नोंनो स्कुटि गंसेबो बायनानै होगोन आरो नोंनि नामाव गारि गंसेबो। बेखौ आं दिनैनो रायलायखाहैगोन। दैजि, न'बो सफैखाबाय। हरैना हरलाय, आइमोना नोंखौ नेनानै दङ नायनो थाखै। फैदो, ओंखारनोसै। दैजि, नोंथ' आंनि न'खौबो नुवाखैमोन। नायदो, बेनो आंनि न'। दैजि, माखौथो एथ' नायगोमाखो? फैदो। थौ, बा, थारैनो जोबोर माहाजोन नामा? बिनि न'आ दे बेबायदि जागोन आं सानथाराखैमोन। सानदोंमोन ओरैनो फिसा फेला गेग्रेब ग्रेब 20 बोसोरसो जानाय आसाम टाइप नङाबा आरसिसि जागोनसो सानदोंमोन आं। बेबायदि 2 ताला गाहाम होननानै सानथाराखैमोन। बिनि न'आ एथ'ग्राब मोजां। बिदिब्लाथ' जोबोर माहाजोन बिसोरो। बिदिब्लाथ' आङो रियानजों खारैनि सिगाङावनो बयजोंबो मोजां जानानै बे न'खरनिफ्राय हाजासे सम्पति बख्ल'नांगोन बायदि जाहैबाय। दैजि, मा जाखो? फैदो। फैदो। आफा, सफैबाय आफा। नेनानै दङमोन नोंसोरखौनो, माब्ला सफैगोन साननानै। आयै, आंहा बिहामजोआ मासे अनथावथाव। आइसना। आयु, माथो बिमायालाय जा साइज। ओमफ्राय बे फिसालायालाय सोरनि लाखो? एथ'ग्राब गोसोम बन्दिदि। बिमाबो बिफाबो साइज। बे सेंग्रायालाय मानोथो एफा गोसोम? हारे बिमा, बिहामजो गोदानखौ बेफोरबायदि फसंनानै दोननोसै। लायदो गोख्रै बिहामजोखौ। आइ आरो आफा, बियो लाजिदों। बेखौ लानानै फैदो। जानांगौ आं गैयाब्लासो बियो लाजिगागोन। आं थांग्रोनोसै, लानानै फैदो।
आइ सना लोखि माइनाव नोंखौनो नेनानै दङमोन माब्ला जोंनि बे न'आव सफैगोन आयै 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 मासे समायना रमायना आंनि बिहामजोआ फैदो आइ फैदो न' सिङाव फैदो गोसोम जाजोबसिगोन नों बेयाव थायोब्ला फैदो आइ सना फैदो थौदो आइ थौदो फैदो लाबोदो बिमा लाबोदो बिहामजोखौ न' सिङाव औ बिफा थां बै रुवाथिखौ बुंहै बिहामजोनि थाखाय जाग्रा लोंग्रा लाना फैनो जागोन बिमा जागोन लाबोदो आइ सनाखौ लाबोदो मा नोंसोरनाव रुवाथि दङ औ आइ जोंहानाव रुवाथिबो दङ नोंखौ फिसाजो बायदि दोनगोन आं नोंखौ हासिब गंसेबो दांहोआ बन थुख्रासेबो दांहोआ खुरै गिलास गंसेबो दांहोआ नोंखौ ओरैबायदि रानि बायदि दोनगोन आं बिहामजो जोंहानाव खामानि मावग्रा रुवाथि दंखायो आं नोंखौ ओरैबायदि आलो गोजोन दोनगोन बिहामजो नोङो जोबोर लाखि आंनि फिसालाखौ मोननानै आयो माथो बिमा बिफा थारैनो गासैबो मोजां न'आबो जा गिदिर आरो रुवाथिबो दंलायखायो बिदिब्लाथ' आङो जोबोर आलो गोजोनैनो थानो मोनगोन नाथाय बे बाम्बुलायालाय मानोथो एथ' गोसोम जाखो बिमाबो बिफाबो एथ' साइज गुफुर बेलाय माबोरैथो गोसोम जाखो दा आंहा दे हौवाजों गोसोआनो गोरोबा माब्रै थानो न'खराथ' एथ' मोजां एथ' खाफाल गेवमारदोंमोन थारैनो आबैया आंनो जोबोर मोजां सायख'नानै होदोंमोन नाथाय खाफाला बेनो गाज्रि आंनि खाफालाव बेनो लिरनाय दङमोनदां गोसोम हौवा साइज गैयै हौवा बनदादा हौवा